दुगायानो लाजाखाया मालाबा चन्दन बरगयारिनि इउटुबावबो नुबाय थायो नुलाबाय थायो खिन्थु इउटुबावल' नुयो औ ओमफ्राय रियेल इउटुबाव नुवा आरो अके मिथिया थाइमोननाला गाबखाया थाइमोननालाय बिदिनो सानथाम सानब्रैनि उनावहाय थाइ मोजां लानानै गाबफिननायसै आं हेलौ लोगोफोर निचान बरगयारिनि हाबानि साजायनायफ्रा जाहांगासिनो दङ गाबोनहाय बयबो फैदो ओमफ्राय ओरैबायदि मेंनाय गैयै मावगासिनो दंखायो नै बिहाव लागो फैथारगोन बिखुनजो लागो फैथारगोन माबायदि मोनदों आराम मोनहांदों दा आं एसे देखायनि माबायदि आवगायनानै दं खामानिफ्रा सिङाव एसे सिङाव देखायनि आं नैबे गेटआ नै आं एसे सिङाव देखायनि नै बेफोरबायदि रेडि जाखांबाय आरोखि नै लाइट बायदिसिना फिटिं खालामगासिनो दङ ओरै सिङावहाय नै साजायगासिनो दङ बेफोरबायदि जागोन आरो नै आं सिङाव एसे देखायहैनि आलासिफ्रा फैनानै बाहाय दसे रेस्ट लाफैगोन नैबे जाहैबाय जिरायग्रा नै बेफोरबायदि समायना रमायना साजायगासिनो दं नै साजायग्राफ्रा माहाजोन गोजाखालै गावसिनि गोजाखा नै ओरैहायथ' गाबोनहाय ओरै सानजाजों हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायगोन बयबो फैनानै बाहाय आशीर्बाद होफैगोन आरो नैबे सियारावनो जिरायगोन राजा रानि बायदिल' जिरायगोन आरोखि नै जोंनि हिनजाव गोदाना खुसियानो लाजाया जोंनि बाहागिया ओइ नावसाय मेकआपखौ आधा केजि हो दे गाबोन आधा केजिल' औ सेरबेसे दोननाय 50 केजि औ माथो औ गाबनो थाइमोननाबो जानो हागौ गाबनायखौ गाबोन नुनाय नङा गाबनायखौ नुनाय नङा बिदैयाव नों गाबनो ओंखाराखै मिथिया थाइमोननालाय गाबखाया थाइमोननालाय बिदिनो सानथाम सानब्रैनि उनावहाय थाइ मोजां लानानै गाबफिननायसै आं मै लोगो मोना मोनलाय हौवा गोदानखौ अनलाइन सोंहैदो बैयावहाय मोखां बिजाबाव दा फेसबुकाव औ सोंहैदो बैयावहाय बरगयारिजों बरगयारि सोंदोंमोन ना औ थां बैयाव सोंहै मोजाङै ओइ बेवाइ मोनाबो सफैना दङ ने नै लामायाव नै सारानै जोंना बिबाजै मोननायनि माबायदि मोनदों बाहागि माथो नोंनि दिनै आलदा नामा सिखा खंखाइ लानायनिसो मोनबाय नामा बिबानानो ए दे औ बेयो जाहैबाय नै ओंखाम जाग्रा डाइनिं हल ओमफ्राय मेंनाय गैयै मावगासिनो नङा मेङा दा सेंग्रा जाफिननायनि नोंबो औ आसोल नोंखौ देखायनांगौ नामा हौवा गोदाननि बिदा रायो नै दुगायानो लाजाखाया मालाबा चन्दन बरगयारिनि इउटुबावबो नुबाय थायो नुलाबाय थायो खिन्थु इउटुबावल' नुयो औ ओमफ्राय रियेल इउटुबाव नुवा आरो अके नैबे जाहैबाय मिरामिसनि जागोन दे नैबे रुम फिसाया नैबे मिरामिस जाग्राबो दं नालाय ओरैहाय बेबायदिनो खावनै ओरै जाखांबा ओरैहाय बेबायदि जागोन आरोखि रटेसन ओमफ्राय बैयावहाय साहा लोंग्रा नै बाहाय साहा ओरैहाय बेबायदिनो आखाइ सुग्रा साइड मोननै दोनदों सोनाबजोंबो मोनसे सानजाजोंबो मोनसे बेबायदिनो आरो आं बेदर गोदादोंमोन फुंनिफ्रायनो बेदर गोदानायाथ' हाबाय ओरैहाय नै बैयाव गोदादोंमोन नाथाय आं बेदर गोदानायखौ खेबनो मोनासै दे लोगोफोर अमाया दा टटेल 12 मन गोदाबाय जोङो आरो मानै एक्सट्रा दंबावो अमाया ओरैहाय संग्रा खावग्रा नै दा मोनानि थाखाय रेडि संजेननोसै मोनायावबो जागोन नालाय ओरैहाय ओरै ओंखाम संजेनबाय नै रेडि ओरैहाय मैगंनि गुदाम बाहाय गाबोन गोबां मैगं आलु कफि लाब्रा बे गाबोननि बेबस्था जाहैबाय दुनिया ने
सोरजों रायलायदों नै बाहाय ओंखाम दोननाय जागोन दे ओंखाम स्टप खालामगोन बाव आं एसे देखायबावखानि नै बाहाय जाब्रा गारग्रा माने थोरसि बायदिसिनाखौ बाव गारफैनाय जागोन बेफोरबायदि मुसारि बोरायखौहाय होनाय जादों नैबे अमा नै बेफोरबायदि दोननाय जाबाय रेडि अमा बेदर 12 मन अमा गोजौआव दोनबाय नै आरो मानै एक्सट्रा दंबावोसो जाबजु नङा बरगयारि निचाना ओइ रेडि 12 मन बे गोजौआव दोननाय जादों नै बेफोरबायदि औवाजों गायदों जों हाबाय दा बिकास अमा गोदानो हाबाय दा अमाया रेडि जाबाय नै दा दाउनि बेबस्था नैबे दाउ लकेलखौ ओरैबायदि गोदोनानैल' हास'नानै थबस्र' मा बिगुर खुना दोननाय जासिगोन बे थैजोबसिगोन बेस्राफोर नै निचाननि हाबायाव आयै अन्थाव बाथाव दाउ लकेल माब्रै आच्छा नै बेबो हास'बाय ओरैहाय माखौबासो हैबाय आं जिगाखौनो सैयाना आरे सना